आरो फिन खेबसेबाव गस्पेल फर नेशन यूट्यूब चेनेलनिफ्राय आं बयखौबो फोरबो जिसुनि मुङै खुलुमहरनाय थाबाय। फै जों आरोबाव जों इसोरनि बाथ्राखौ जोङो नायनि। जों दिनै नायगोन हाउ वी नो वी आर इन द एन्ड टाइम्स। जों बोरै मिथिगोन जोङो जोबनायनि मुगायाव दं होननानै। दिनै बाइबेलनिफ्राय जोङो नायनि जों बोरै मिथिगोन जोङो जोबनायनि मुगायाव दं होननानै। जोङो नायनि लुकास 21:10-11 सिरियाव जों नायनि। जिसुआ बुंबाय, फोलेरफोरनि जेंना आरो रायजोआ रायजोनि जेंना सिखांगोन। गेदेर बांग्रिंफोर आरो जायगा जायगा थैरोमनाय आरो ओंखाम आंखालफोर जागोन। आरो गिलु बालुफोर आरो आकाशाव गिथावथाव आरो सोमोनांथाव हांखोफोर नुजागोन होननानै दिनै बाइबेला लुकास 21:10-11 सिरिया बेखौनो बुंदों। दिनै जिसुआ बेयाव बेबायदि बाथ्राफोरखौ बुंदों। फोलेरनि सायाव फोलेर मोनसेया दिनै जेंना सिखांगोन आरो रायजोआ रायजोनि जेंना सिखांगोन होननानै दिनै बुंदों। आरो बुंबावदों गेदेर बांग्रिंफोर जागोन आरो जायगा जायगा थैरोमनाय जागोन, ओंखाम आंखालफोर जागोन आरो गिलु बालु आरो आकाशाव गिथावथाव हांखोफोर नुजागोन होननानै दिनै बाइबेला जोंखौ बुंदों। दिनै बेफोरबायदि जाथायफोरा बे संसाराव दिनै जाबोगासिनो दङ। जोङो नायोब्ला जोङो निउसफोराव नायोब्ला जोङो नुनो मोन्दों दिनै मोनसे रायजोजों मोनसे रायजोआ दिनै दावहा नांगासिनो दङ। दिनै जों बयबो मिथियो बेबायदिनो मोनसे हादरजों मोनसे हादर बेबायदि दावहा नांनायफोरखौ जोङो नुदों। आरो जोङो नुदों दिनै गेदेर बांग्रिंफोर फैनानै बुरजा बेबायदि गेदेर मेगनिट्युडनि बांग्रिंफोर फैनानै दिनै गोबां जायगाफोरावनो बेबायदि संहार खालामलांनाय बेबायदिखौ जोङो नुदों। गोबां मानसिफोर थैनाय, गोबां गेदेर बिल्डिंफोर बायफ्लेजोबनाय बेबायदिखौ जोङो दिनै नुगासिनो दङ। आरो जोङो नुबाय 3 बोसोरनि सिगां बेबायदिनो जोङो बयबो भुगिनो गोनां जाबाय। थैरोमनाय दिनै कर'ना भाइरास, जेखौ जोङो कर'ना भाइरास होननानै दिनै भुगिनो गोनां जाबाय। दिनै बेबायदिनो गोबां मानसिफ्रा बे कर'ना भाइरासाव जिउ खोमानो गोनां जाबाय। बेबायदिनो दिनै जोङो मोनबोगासिनो दङ। आरो बाइबेला बेखायनो बुंदों आकाशाव गिलु बालु हांखोफोर नुजागोन होननानै। बेबो दिनै जाबोगासिनो दङ। दिनै साइन्टिस्टफोरा जोंखौ बुङो अन्थाइ गिदिर बे पृथिबिनि खाथिजों थांगासिनो दङ। ग्रहआव बेबायदि अन्थाइफोरा गिदिंगासिनो दङ। आरो आमुक तारिखाव आमुक दिनाव बे पृथिबिनि खाथिजों थांगोन बा नांनोबो हागौ। बेफोरबायदि निउसफोरखौ जोङो खोनानो मोनगासिनो दङ। दिनै बेनिखायनो आंनि आंगोफोर दिनै जोङो नायनि जेब्ला जिसुआ फैफिनगोन, जेब्ला बे संसारा जोबनायनि सम जागोन आरो जेब्ला बे संसारा जोबनायनि सम जागोन, बे समावहाय बेबायदि हांखोफोरा बेबायदि जाथायफोरा बे संसाराव जागोन होननानै बाइबेला जोंखौ रोखायै दिनै बुंदों। आरो जोङो नायबावनि 1 तिमथि 4:1 सिरियाव जों नायनि। जिसुआ थाल्लाहि बुङो, जोबनाय बोथोरफोराव सोरबा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन। बिसोरो आन्दाय होग्रा जिउफोर आरो सैताननि फोरोंनायफोराव गोसो होगोन होननानै। दिनै जोबनायनि दिनफोराव जिसुआ थाल्लाहि बुंदों मा जागोन। जोबनायनि दिनफोराव ओरैबायदि जागोन, सोरबा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन आरो बिसोरो आन्दाय होग्रा जिउफोर आरो सैताननि फोरोंनायफोरखौ गोसो होगोन होनना बुंदों। दिनै जों नुगासिनो दङ गोबां जोंनि आंगोफोरा दिनै फोथायनायनिफ्राय उनफिनलांगासिनो दङ। दिनै सोरबाया मोजां फोथायग्राब्लाबो दिनै बे बेक्तिया दिनै इसोरनिफ्राय गोजानाव थांनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै बाइबेलनि बुंनाय इसोरनि बाक्य बाइबेलाव बुंनायखौ जोङो फोथायालासिनो गुबुन सासे मानसि बुंनाय, सोरबा नंखाय बुंनायखौसो दिनै फोथायनानै बेनि उन थांनायफोरखौ बेखौ फोथायनायखौसो जोङो नुनो मोनदों। दिनै आंनि आंगोफोर जों आरो नायबावनि 2 तिमथि 3:1-5 सिरिखौ जों नायनि। बेयाव ओरैबायदि बुंदों, बेखौ मिथिदो गोब्राब बोथोरफ्रा जोबनाय दिनफोराव सफैगोन होनना बुंदों। गोब्राब दिनफोरा जोबनाय दिनफोराव सफैगोन। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा
थाखाखौ अनग्रा थिफुदला दुगा बासिग्रा बिमा बिफाखौ मानियै हामबाय होननाय गैयै गोथार नङि अननाय गैयै बेंज्लायनाय गैयै बानसावग्रा गावखौ हमथा हायै दुथां मोजांफोरखौ अनै बेबायदि सानस्लाबालासिनो खामानिफोरखौ मावग्रा जागोन होननानै दिनै बाइबेला बुंदों आरो बुंबावदों इसोरनिफ्राय गाज्रि रंजानायफोरखौसो अनसोग्रा इसोरनाव जेसेबां रंजानाय दङ बेनि बांसिन गाज्रियाव रंजानायफोरखौसो मानसिफ्रा गोसो होगोन होननानै दिनै बाइबेला जोंखौ रोखायै बुंदों आरो मानसिनि आखलफ्रा बेबायदि जालांगोन मानसिनि आखलफ्राव बेबायदि मानसिनि जिउआव बेबायदि आखलफोरखौ जोङो नुनो मोनगोन आंनि आंगोफोर दिनै गाव गावखौल' अनग्रा जागोन जों बेखौ मिथिगौ मालायखौ अननाय नङा मालायनि फारसे जेबो नांजानाय नङा रावखौबो अननाय नङा जोबनायनि मुगाफ्राव आरो थाखाखौ अनग्रा थिफुला दुगा जागोन गावखौनो दिनै बेफोरबायदि आखलफोरा जोंनि जिबनाव बे आखलफोरा नुजायोब्ला जोङो बेफोरबायदि आखलाव दिनै दंब्ला आंनि आंगोफोर दिनै बे आखलफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानो थाखाय जों हास्थायनांगोन जोङो बेफोर आखलनिफ्राय दिनै गोजानाव थानानै जोङो इसोरजों नांनानै थानायखौ जोङो नागिरनांगोन दिनै बेबायदि आखलजों जोंनि आंगोफ्रा दिनै बुंफबजोब्बाय आरो बेबायदि आखलखौ लानानैनो जोंनि आंगोफ्रा दिनै इसोरनिफ्राय गोजानाव थांगासिनो दङ दिनै बेफोरबायदि आखलफोरा जों मानसिफोरनियाव दङ बाइबेला रोखायै बुंदों जोबनायनि मुगाफ्राव बेबायदि आखलफ्रा मानसिनियाव सोमजिगोन आरो बेबायदि आखल गोनांसो जागोन बेबायदि आखलनि मानसिफोर जागोन होननानै दिनै बाइबेला जोंखौ बुंदों आंनि आंगोफोर दिनै जोङो नायबावनि जोङो दायो बेखौ नायबाय जोङो संसार जोबनायाव मानसिफ्रा माबायदि आखलनि जागोन आरो बे बुहुमाव माबायदि जाथायफोर जागोन नैबेनि सोमोन्दैखौ जोङो नायबाय दायो जों नायनि जिसुआ जोबनायनि बोथोराव दिनै मा बुंदों जोबनायनि बोथोराव माबायदि मा दिनै जाथायफोर जागोन आरो मानसिया माबायदि आखलनि जागोन बेनि सोमोन्दै जों नायनि Jesus say about the end time जिसुआ दिनै जोबनायनि मुगानि फारसे मा बुंदों नैबेखौ जों नायनि माथाय 24 बालाब 3:6 ओमफ्राय 7 सिरियाव जोङो नायनि अलिभ हाजोआव हारसिङै जनानै थानाय समाव सेलाफ्रा बिनियाव थांनानै होनदों जोंनो खोन्था बेफोरो माब्ला जागोन आरो नोंनि फैफिननायनि आरो संसारनि जोबनायनि हांखोआ मा जिसुआ बुंफिनबाय सिरि मोननानै थादो रावबो नोंसोरखौ आन्दाय होयि बायदि दिनै बे बाथ्राखौ जोङो गोसो होनानै जोङो नायनि जिसुआ दिनै बे बाथ्राखौ बुंदों बिनि सेलाफ्रा जिसुनियाव सोंहैदों जेब्ला जिसुआ हारसिङै अलिभ हाजोआव जिरायना दंमोन सेलाफ्रा बुंबाय जोंनो खोन्था बेफोर माब्ला जागोन आरो नोंनि फैफिननाय आरो संसारनि जोबनायनि हांखोआ मा अब्ला जिसुआ बुंफिनबाय सिरि मोननानै थादो रावबो नोंसोरखौ आन्दाय होयि बायदि दिनै जोङो बबेयाव आन्दायदों दिनै जोङो माबायदिहै आन्दायदों दिनै जों लामा थाबायनायाव आन्दायदों ना बहा आन्दायदों जों नायनि बाइबेलनि बायदिब्ला जोङो दिनै जोंनि फोथायनायाव जोङो आन्दायनानै दङ जों गावखौनो बुङो आं इसोरनि फिसा जों गावखौनो बुङो आं सासे इसोरजों सायख'जानाय बेक्ति होनना बुङो खिन्थु बे मानसिनि जिबनाव दिनै अननाया गैला अननाय गैया बे मानसिनि जिबनाव दा अननायाव जों आन्दायगासिनो दङ सोरबाया दिनै बुंदों आं इसोरखौ फोथायो होननानै दिनै इसोरनि थोननाय बायदि इसोरनि बाथ्रा बायदि सोलिनो हायाखै जोङो बेलेग गावनि साननाय बायदि सोलिगासिनो दङ संसारनि साननाय बायदि संसारनि बायदिसो जोङो थाबायगासिनो दङ जोङो आन्दायबायना दङ दिनै खिन्थु जिसुआ दिनै जोंखौ बुंदों नोंसोरो आन्दाय होयि बायदि नोंसोरो सिरि मोननानै था दिनै जों बोरैहाय सिरि मोननानै थानो जों अराय सम दिनै जिसुआ मा फोरोंदों बेखौ लानानै जोङो दिनै आरज गाबनायजों इसोरनि राव बाथ्रा फरायनायजों जों दिनै मालायखौ अननायजों जों दिनै इसोरनि बाथ्रा बायदि सोलिनायजों
जों दिनै सिरि मोननानै जों थानांगोन। जोङो आन्दायनाय समावनो जुदि आङो बे संसारनिफ्राय जुदि आं थांनाङोब्ला आंनि जिबना बहा सहैगोन? आंनि जिबना सोरगोआवथ' मालाबाबो सहैया। मानो होनबा आं फोथायनायावनो आन्दायना दंब्ला आं बोरै सहैगोन? दिनै आंनि आंगोफोर, दिनै जोङो ख्रिस्ट'नि सासे फिसा जानानै जोङो आन्दायालासिनो जोङो थानि। मानो होनबा जेब्ला जिसुआ फैगोन अब्ला जों जिसुनि खाथियाव गोख्रोंहै जोङो गसंथानो हानाय बायदि। जों आरो नायबावनि माथाइ 24:24 सिरियाव मा बुंदों जों बेखौ नाय। मानोना सोलायग्रा मानसि आरो सोलायग्रा नाबिफोर सिखांगोन आरो बिसोरो इसोरजों सायख'जानायफोरखौ आन्दायहोनो गेदेर गेदेर हांखोफोर आरो सोमोनांथाव हाबाफोरखौ दिन्थिगोन होनना बुंदों बाव। दिनै बुंदों बाव बाइबेला दिनै माथाइ 24:24 सिरिया बेखौ बुङाखै जायफ्रा इसोरखौ मिथियाखै बिसोरखौ आन्दायहोगोन होननानै बे बाथ्राया दिनै इसोरनि बाथ्राया बेखौ बुङाखै। खिन्थु इसोरनि बाथ्राया बेखौसो बुंदों जायफ्रा दिनै इसोरजों सायख'जानायफोर नैबेसोरखौसो दिनै सैताना आन्दायहोनो थाखाय गेदेर गेदेर हांखोफोर दिन्थिगोन होननानै बुंदों। दिनै सोमोनांथाव हाबाफोरखौ मावनानै दिन्थिगोन आरो जोङो फोथायनायनिफ्राय जोंखौ दोरोद होगोन जोंखौ। बेनिखायनो दिनै जोङो दोरोदालासिनो जोङो जेनै फोथायबोगासिनो दङ। दिनै जिसुखौ मोननाया जोङो दिनै सोरबा 25 बोसोर, सोरबा दिनै 20 बोसोर बेबायदि जाबोगासिनो दङ। सोरबा दिनै 60 बोसोर 70 बोसोर बिदि जाबोबाय। दिनै बिनिखायनो दिनै जोङो दोथ्रिदारलासिनो जोंनि फोथायनायफोरखौ जों जिसुनियाव गोख्रों खालामनानै जों फोथायनानै थानो। जों बेबायदिनो गोबां नुदों बे संसाराव दिनै गोबां गेदेर गेदेर हांखोफोर दिनै दिन्थिगासिनो दङ आरो बुंदों जोंनि इसोरानो नंगौ इसोर आरो नै जोंनियाव फै बेबायदि होननानै गेदेर गेदेर हांखोफोरखौ दिनै दिन्थिनायखौ जों नुदों। ससियेल मिडियाफोराव जों नायोब्ला जों नुनो मोनो। खिन्थु आंनि आंगोफोर, दिनै जिसुआ बेखौनो बुंदों नोंसोरखौ आन्दायहोनो थाखाय गेदेर गेदेर हांखोफोर आरो सोमोनांथाव हाबाफोरखौ दिन्थिगोन होननानै। दिनै जों आन्दायनो नाङा आंनि आंगोफोर, जिसुआ बेखौसो बुंदों। आरो जों नायबावनि 1 जहन 2:28 सिरियाव आरो दानो अ बिसाफोर नोंसोरो बिनियाव थादो, बियो नुजाब्ला जोङो बिनि फैनायाव गोहो खालामनानै बिनि सिगाङाव लाजिनाङि बायदि होनना बुंदों। दिनै जेब्ला जिसुआ फैफिनगोन अब्ला जोङो गोहो गोनां जानानै बेनि खाथियाव गसंथेनो हानाय बायदि, जों लाजिनाङि बायदि, जोङो गसंथेनो हानाय बायदि जोंनि फोथायनायफोरखौ जोङो गोगोम खालामनानै जों बिनियाव फोथायनानै थानो थाखाय दिनै इसोरनि बाथ्रा 1 जहन 2:28 सिरिया जोंखौ बुंदों। मानो होनबा मोनसे आं उदाहरन होनि। जोङो सोरबा व्यक्तिया दिनै जोङो रेडि नङि समाव सोरबा आलासिया जोंनि न'खराव फैयोब्ला दिनै जोङो गोबां लाजिनाय मोनो। आंनि न'आ मैला, आं साफा खालामाखै, आं बेनो मा जाहोगोन, आं बोरै खालामगोन दानाबा आलासियाथ' फैना होबाय। नै बेफोरबायदि दिनै जोंनि जिबनाव जानो हागौ जेब्ला जिसुआ जोंखौ लांनो फैगोन। जोङो रेडि नङि समाव जिसुआ जुदि फैना होयोब्ला दिनै जों जिसुजों बोरैहाय गसंनो, जिसुनि खाथियाव जों बोरै गसंहैनो? आरो जोङो बेबायदि रेडि नङि समावनो जोंखौ जुदि जिसुआ लिंहरोब्ला, दिनै जिसुआ जोंखौ लिंहरोब्ला आरो जों बे संसारखौ गारनानै थांनो गोनां जायोब्ला जों दिनै बोरैहाय इसोरनि खाथियाव गसंहैगोन? आंनि आंगोफोर, फै दिनै जोङो दायो बेखौ नायबाय जिसुआ जोबनायनि बोथोरफोराव मा जागोन नैबेनि जिसु बुंनाय बाथ्राखौ जोङो दिनै नुबाय। आरो जों दा नायबावनि जों इसोरजों जोङो दा नायबावनि 2 Piटर 3:8 सिरियाव आन्थाय अनजाग्राफोर नोंसोरो बे मोनसेखौ दाबाव, फोरबोनि सिगाङाव सानसेयानो 1000 बोसोर बायदि आरो 1000 बोसोरानो सानसे बायदि। सोरबाफोर साननाय बायदि
साननाय बायदि फोरबोआ समाय लाखानायखौ बावा गोबाव खालामा आन्थाय बियो नोंसोरनि लागै सैसोयो मानोना बियो इच्छा जाया सोरबा सोरबा हहैथों होननानै बेनि इच्छाया बेनो बयबो गोसो सोलायनानै सहैथों होननानै दिनै जों व्यक्तिफ्रा जों इसोरनि मानसिफ्रा दिनै साननो हागौ जिसु फैगोन होननाया बेसेबां गोबाव जाबाय दिनै मानोथो जिसुआलाय दासिमबो फैयाखै बे बाइबेलखौ लिरनाया बहुत बोसोर जाबाय आरो नै आंनि आबै आबौमोनानो थैलांबाय आंनि आबै आबौमोनानो बुंगासिनो दंमोन खिन्थु जोंबो दा बोरायलायलांबाय जोंनि फिसौ फिसा ओंखारबाय नुजाबाय जोङो लोगो मोनबाय अब्लाबो जिसुआ मानो फैयाखै दिनै जों बेखौ साननो हागौ बे बाथ्राया नंखायना साननो हागौ खिन्थु 2 Peter 3:8 सिरिया बेखौनो बुंदों आन्थाय अन जाग्राफोर बे मोनसेखौ नोंसोर दाबाव होनना बुंदों इसोरनि देखायाव सानसेयानो 1000 बोसोर बायदि आरो 1000 बोसोरानो सानसे बायदि मानो होनबा इसोरा जोंनि लागै सैसिना दङ आरो इसोरा लुगैयाखै जोंखौ नोरगोआव थांनायखौ इसोरा लुगैयाखै जों गासैबो सुबुं माहारिया दिनै गोसो सोलायनानै गासैबो सोरगोआव सहैथों आरो बासायजानायखौ मोनथों नैबेखौसो दिनै इसोरा लुगैनानै बेनि फैनाया दिनै गोबाव खालामदों आंनि आंगोफोर दिनै जों बे सम मोननायावनो जों गावखौनो जों इसोरनियाव गथायनि जों गावनि फोथायनायफोरखौ जोङो इसोरनियाव गोगोम खालामनि आरो संसारखौ नायनानै जोङो आन्दायालासिनो जोङो थानि आरो आन्दायहोग्रा जिउफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानि आरो जों नायनि बेफोरबायदि जाथायफोरा जोंनि संसाराव जाबोगासिनो दङ आरो जोबनायनि मुगाफोराव बे संसाराव बेबायदि जाथायफोरा जायगोन होननानै बाइबेला जोंखौ बुंखादों बिनिखायनो आंनि लोगोफोर आंनि आंगोफोर दिनै जोङो इसोरनियाव फोथायनायखौ जोङो गोख्रों खालामनि जोङो थांनाय बोसोरफ्राव जेसेबां फोथायदोंमोन जेसेबां आरज खालामदोंमोन बेनि रासिन जों फोथायनानै बेनि रासिन जों आरज खालामनि आरो बाइबेलनि बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो रासिन जों मानिनानै जोंनि जिबनाव जोङो सोलिनि मानो होनब्ला बे जिबना जोबोद गुसुं आंनि आंगोफोर आरो जों खेबसे बे संसारनिफ्राय जोङो थैनानै थाङोब्ला जों रावबो फैफिननो हाया मानो होनब्ला जोङो बयबो मिथिगौ बाइबेलाव लिरनाय दं लाजारास ओमफ्राय जितु धनी मानसि नैबेनि बाथ्राखौ जों बयबो मिथियो लाजारासआ जेब्ला बे संसाराव दंमोन अब्ला लाजारा सासे धनी मानसिनि टेबलनिफ्राय सिरिनाय बेदर हाराफोर ओंखामफोरखौ खनजायोमोन बे लाजारा गाराय लागा गाराय गोनां सासे गरिब बिबायारिमोन आरो बियो जेब्ला थैबाय अब्ला बेबो थैबाय आरो बे धनी मानसियाबो थैबाय जाया दिनै मोजां जायगायाव जिरायनानै जायोमोन मोजां बुस्थु जायोमोन जेब्ला लाजारासआ हानिफ्राय खनजायो अब्ला बियो थुरसिनिफ्राय मोजां बुस्थु जायोमोन खिन्थु सानसे समाव सानैबो थैबाय थैनायनि उनाव लाजारासआ सोरगोआव आब्राहामजों बामजानो मोनबाय इसोरजों लोगोसे थानो मोनबाय अब्ला धनी मानसियाबो थैबाय धनी मानसिया दिनै नोरगोआव सहैबाय आरो धनी मानसिया मा बुंदों धनी मानसिया ओरैहाय बुंदों लाजार नोङो थिनहरबावदो नोंनि इसोरखौ नोङो इसोरनि बायखौ नों जे इसोरखौ बाख्नायदों फोथायो नैबे इसोरनि बाथ्राखौ बुंनो थाखाय थिनहर आंहा बिदा बिफं 7 दंबायो होननानै बे धनी मानसिया बुंनो गोनां जादोंमोन आंनि आंगोफोर बेनिखायनो दिनै बे संसाराव थासान्दि जोङो थानायावनो जोङो जिसुखौ सिनायाब्ला जोंनि फोथायनायफ्रा गोगोम नङाब्ला दिनै जोङो संसारनिफ्राय थांनायनि उनाव जोङो जेबो खालामनो हाया बेनिखायनो जोंनि जिबना जोबोद गुसुं आरो दिनै थैनायनि उनाव रावबो दिनै फैफिना बेनिखायनो आं दिनै आसा खालामदों आरो नोंथांमोनखौ आङो मिजिं थिदों बे बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोना गोबां इसोरनिफ्राय आशीर्बाद मोनबाय आरो जों बयबो दिनै गावनि जिबनफोरखौ गावनि जिउखौ दिनै इसोरनियाव जों गथायनि जों आर'जआव थानि जों इसोरनियाव आर'ज गाबनि जों बुंनि जिसु नोङो दिनै फैयोब्ला नों आंखौ गोसोखां आरो नोङो जेब्लानोखि फैया मानो
आं नोंजों थांफानो हानाय बायदि नों आंजों लोगोसे था आरो आंनि जिउखौ आं नोंनियाव गथायबाय होननानै जों बयबो दिनै गावनि जिउखौ जों इसोरनियाव गथायनि। इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै। बयखौबो खुलुमबाय।